मोजां मोनदों मोजां मोननायखायथ' फैदों आरो गोसो जानानै फैदोंना गोसो जानानै फैबाय सिगां बबे हान्जायाव दंमोन बबे जोङो सिगाङावलाय बिदिनो बिपिएफआव दंमोन दायो जों इउपिपिएलखौ मोजां मोननायलाय जों फैबाय आरो इउपिपिएलआव जयेन जानानै गोजोननाय मोन्दों बिसोरो जोंनि माबायाव बिपिएफआव गोबां आइजो एबा महिलाफोर दंबावो आं दिनै गोदान जयेन जानायावबो आंजों लोगोसे साबा लाबोदों इयुनाव बिसोरबो जोंजों फैफागोनाव आं मिजिं थिनानै थेंक इउ दाना माबायदि मोनदों मोजां मोनदों ओमफ्राय बिपिएफ समाव जों जेबो मोनाखै जेनेबा दा इउपिपिएल समाव जोङो दावगाबोनायखौ नुबोगासिनो आरो ओंखायनो जों इउपिपिएलखौनो मोजां मोनो ঘর পাইছো লিটিং পাইছো ভালে আছে दाख्लै बावै साननैसो सिगांनो सासे खायजामाटि ओनसोलनि आफादगिरिया हाबदोंमोन आरो दिनैबो खायजामाटि ओनसोल प्राइमारिनि उमेन डिपार्टमेन्टनिफ्राय प्रेसिडेन्ट बिथाङानो इउपिपिएल हान्जायाव हाबबाय नोंथांमोननिसिम आं गुरैयै खुलुमग्रोबाय दोनस्रि ब्लक जानानै नोंगौ दाख्लि बिथांमोना सिगांनिफ्रायनो प्राइमारि प्रेसिडेन्ट जेब्ला बिथाङा खायजामाटि बिसिडिसिनि सायाव थादोंमोन अब्लानो बिथाङा बुंदों जे खायजामाटि ओनसोलाव बिपिएफआव गोलाव सम 17 बोसोराव बिबान लानानै बिथाङा बहुद एक्टिभलि खामानि मावबोबाय नाथाय इउपिपिएलनि जि दायो खायजामाटि ओनसोलाव जि डेभेलपआ जाबोदों आरो खायजामाटियाव इउपिपिएलआ जि बहुद गोरिब गुन्द्राखौ लानानै नंगौ राजनितिखौ थिग खालामदों बेखौ मोजां मोननानै बिथाङा गावनो स्वयं बिथाङा जयेन जाफैदों आरो बिथांजों लोगोसे दिनै उइमेन सेलनि भाइस प्रेसिडेन्ट फैनायनि खारनाबो बेनो जे थांनाय जि बिपिएफ हान्जाया जेरैबायदि गालांनानै जोंनि खायजामाटि ओनसोलाव मोजां खामानि मावनो हायासै बेखौ नोजोर बोनानै दिनै बेजों लोगोसे 200निबो बारा बियो बेवहाय बिपिएफनिफ्राय जयेन जाफैबाय आरो जानो थांगासिनो दं खायजामाटि ओनसोलाव जे बिपिएफ होनायखौनो थानाय नंला खारन गोदो बिपिएफनि जिनिखि सरकार सोलायदोंमोन बिथांमोना दैदेनदोंमोन बेवहाय मोनफ्रोमबो आइवाइ न'आ जेरैबायदि जानांगौ बे जानो मोनाखैमोन जानो हायाखैमोन आरो दिनै अरुणोदय स्किम फैदों मोजाङै इमप्लिमेन्ट जादों जि मोननांगौ बेनो मोनदों आरो जिनिखि अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि जि बिथांमोनहा जादों गासिबो कुनु कारापसन गैयालासेनो दिनै जोंनि प्राइमारिनि इउपिपिएल प्राइमारिनि आन्डाराव कुनु मोनसे कारापसन जायालासेनो मोजाङै मोजां जाफुंनायनि थाखायनो दिनै खायजामाटि ओनसोलाव फैबाय थानाय समाव आरो मोजां मावबावगोन होननानै लोब लोब दिनै इउपिपिएलआव जयेन जाफैदों